Good morning दोस्तों. Liga paya. Makan paya udah uka-uka. बढ़िया चट्टे बट्टे बढ़िया उका बथेरा. Maka? Ay. Imbu nih imbu. Imbu. Imbu menjelasinnya nih ukanya kayak. Oh. Ôi cak nih guys men nung ni pindah kalau surga dong mbati gila na ibu tantang no oka pui basi menjai jeng tim bebe durkana awate menja oka pui aban gila nih rodo boria atar cerah mending ibu bidra entah orde guys men nih boria nih jangan sih na boria he lagaw ni sih ibu bidra jeng masih kap nah bang siro menjelasin busun namo imbu betira cette berte boria jaga sini nih oka puyar puy खेथि बाथि मोजां मावनो हानायनि आरो ना खेथि बाथि मावनो हाबासो मोनजागोन जोंफोरनाबोथ' गैला खेथि बाथि मावनो हायाबा माखौ जानो ना थाखा फैसाबो गैखाया थाखा फैसाबो जोबलांजोबगोन थाखा फैसाजों बायना जानो होनबाबो मोनैसो जागोन आरो ना दानि दिनाव खेथि मावनो हाया आबाद मावनो हायाबा नायलांबाय थादों नोंथांमोना बेखौनो संदों मोनबाय दिनै फुङावनो सिखारनांदों 7ता बाजियावनो मैगं संनांदों नै बेयावबो दंबावोसो नै मासे बेथिं ना लायनायमोन सासे ना अखा फैबाथाय मेरला नै खांख्राइफोरा गैया नायानो नास्राय खांख्राइ गोनजासो खखा सानाय मोजां गोथाव संलै एम्बुआ थवाखैलै मा संबाय थायो नायलांबाय थादो नोंथांमोना ना संगासिनो आरो एन्जरबो दङ बेयाव मासे एम्बु बेदरजों जानोसै बरियानो एम्बु फिन्दा बरिया बरिया जाबाय एम्बु बेदरजों जानोसै फुङावनो जाबाय नै 5ता बाजियावनो साहा खानो थांनांगोन दायो एन्जर सावनायमोन होनबा नै माबायदि खामलाबजोबखो साहा बिलाइआ नै सेस जाजोब्बायमोन आरो ना नै खामलाबजोब्बायमोन बेथिंबो माबायदि जाजोबखो नै खाबाय थादों नै खाग्राफ्रा खाबाय दसे बिलाइयानो गैथारा पिकआप लानो हाथाराखै आरो ना दासो अखा मोनदोंना नै खागासिनो आंबो खाबाय दसे बिलाइयानो माबायदि बिजौआनो खाबाय थादों आरो ना बेथिं ओरै खालांबाय बेखौ खाग्रोबाय आरो दा बिथिं दंबावो
हाग्राखौबो साफा खालामना होनाय जायाखै आरोना गरम बाराखैनो लांदां खालामजोबना होब्ला हाया गोरान जागोन ना ओंखायनो एसेबां हाग्रा दंबावो एसे साफा खालामसै उनावहाय खाबाय थादों आरोना बोथोराबो दा अखा फैहांबां मोजाङानो थिगानो दं ओइ लिसुआ सोर जानो लुबैलायदों लिचु nih Korea he नै हाजोथिं माबायदि अखा हादों नालाय डेन्जार क्लाइमेट चेन्ज जादों हाजोथिं जायगाया नै खतरनाक जेन्थेसो मोनफैगबायदां जोङो अखा हानायबाथाय सिजासिगोनसोमोन नायलाय बोथोरा हाजोथिं माबायदि जादों बैथिंबो डेन्जार जादों आगोर हायगोन अखाया हायाबाथाय जों दैया खर'ल' हायगोन खवाइफोर दैसा हायबाय थादोंमोन खर'निया बैथिंबो नै रुटा साइडथिंबो डेन्जार हादों अखा डेन्जार खतरनाक नै जोंबो थांगासिनो अखा बारग'बाय अखा दिनै फैयासै अखाया जोंखौ अनबायलै बोथोरा नै ओइथिं हाजोथिं अखा फैगासिनो बिराद हायदों हाजोथिं अखाया नायनानै नालाय जादों बोथोरानो साहा बिलाइया खाखांबाय आरोना खाखांनानै बेसां ओंखारबाय नै दा बेखौ बेगावहा सोनानै लांसै आरोना दा गारियाव हरनांगोन बेखौ आरो बोथोराबो डेन्जार अखा फैहां जालायबाय नै माबोरै जागोन अखाखौ नांगौबाथाय नांगौ एसेबां मानि हायानो गिसि जाबावाखैसो दाबो अखा फैनाया थ' दा लांसै आरोना बेखौ नायलाय बिलाइ लांग्राफोरा दासो हायदों नायलाय ओइ साहा बिलाइआ थिखांना हरनोसै आंहाबो लागाव फैथ'नाया माहानिमोन नोंनिया आयो आंनिया होद ओइ नायलाय खियाजुलि सिख्लाफोर बे माबा गोसोथोनाय दोंनो खियाजुलियाव बुंना लादों नायना ला मानसिखौ बारा लानालै साजिया नै लाजि फैबाय आरोना औ दायो बोथोरा माबायदि जादों नै पुरा अखा फैदों आरो दायो बे हाजोआव नै बेसेबांखिनि फुरला मोरलि नुदों पुरा अखा फैदों आरो बे नै औ दालाङाव दसे दंफैयो आरोना नै थांगासिनो न'थिं थाब थाङाबा अखा मोनहैनो हागौ आरोना आंबो बेनो थांबाय थानोसै अखा मोननायनि सिगां न'आव मोनहैनांगोन आरोना नङाबासो जारला दं थ' थांबाय थानोसै